दिनैनिफ्राय गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 3 बोसोरारि खुंगा 9थि बोसोरसालिया जथुम्मा बियो नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि लांगोनायाव जागायजेनबाय। फुंबिलिनि माखासे हाबाफारि गाहाय दरखं बेखेवनाय, गाहाय सायनासालि, जामुंसालि, थान्दै बादा आरो आलासि जिरायसालि बे गासिबो बेखेवनाय हाबाफारिया बे समसिम जालांजोब्बाय आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै बर' कछारी वेलफेयार समाज काउन्सिलनि 2024 आरो 25 बे मायथाइनि रां बावजाजों नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि जि मन्दिरखौ लुफुंनाय हाबाफारि, थानसालिखौ लुफुंनायनि हाबाफारि, दा बेयाव 10 लाखनि मोनसे रां बावजा जोंनि काउन्सिलनिफ्राय हरनाय जादोंमोन। बेनिबो अन्थाइ खाम्फाखौ गायसननाय जाबाय। दा मिजिंथिदों जे जोंनि नाम्बर बियाब बाथौ थानसालिनि जि बेयाव लुफुंनायनि हाबाफारि बिनि सिगाङावबो बेयाव रां बावजा हरनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे देग्लायबो जों हरदों। आसा थिदों बेजों जोंनि बियाबनि थानसालिया मोजाङै लुफुंजागोन आरो बे लुफुंनायाव आङो गासैबो बाथौ सिबियारिजों लोगोसे दैदेनगिरि बिथांमोनखौ मदद होफानो थाखाय आं गुरै खावलायदों। बेजोंनो लोगोसे गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेयाव साननैनि जि जानो गोनां जि हाबाफारि बेबो आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङैनो जाफुंसार जागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। जोंनि बर' कछारी वेलफेयार समाज काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी बिथाङाबो गाबोन गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन। बिनि अनगायैबो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनि आफादगिरि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। माइनाव आफादनि दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लाफैगोन। लाइमोन आफादनिबो बाहागो लाफैगोन। जे गलाघाट जिल्लायाव बाथौ धोरोमा दिनै जों नुदों जे बेयाव मोजां मोनसे थासारिनि गेजेरजों धोरोमखौ सिबिबाय थानो हादों आरो बेखौ गोसार होनांगौनि थाखाय जि माखासे थांखि एबा हाबाफारि बेबो गलाघाट जिल्लायाव मोजाङैनो सोलिगासिनो दङ। समाज मोनसे दाफुंनायनि बेलायाव दिनै गलाघाट जिल्लायावबो बाथौ धोरोमा मैखोम मोनसे बाहागो लागासिनो दङ आरो आसा थिदों जे फैगौ समाव बेयाव लाइमोन आफाद जा, माइनाव आफाद जा आरो जि गाहाय आफाद जा बे गाहाय आफादनि दैदेननायाव आं आसा थिदों बेयाव बर'नि समाज थासारि दानायजों लोगोसे गंफ्रोमबो न'खरखौ आदर्श न'खर खुंफुंनायनि बेलायाव बे बाथौ धोरोमनि गेजेरजों बेखौ मावफुंनो हालांगोन आरो बे हाबाफारियानो हयथ' निस्सय दिनैनि थान्दै मेलाव सावरायजागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। बेजों लोगोसे बाथौ धोरोमजों जों रायजो जाफानाय बेयाव गुबुन गुबुन धोरोमारि सुबुंफ्राबो जोंनि बर'आबो दङ, गुबुन हारियाबो दङ। जिहेथु बिथांमोनजोंबो जोंनि जि सामाजिक भाबै जि मोनसे बान्धन आरो बर' माहारियाव दिनै बाथौ धोरोमल' नङा बेयाव ब्रह्म धोरोम, ख्रिस्टियान धोरोम, सतसंगि, कृष्णगुरु बायदिसिना धोरोमाव जोंनि बर' सुबुंफ्रा दङ। जे बिथांमोनजोंबो जों ज'यै थालायो हिसाबै जे बिथांमोनखौबो जोंनि धोरोम खान्थिनि गेजेरजों जाहाथे जों ज'यै खौसेयै रायजो जालायनो हानायनि जि मोनसे थासारि बे थासारि बाथ्राफोरखौ जों बेयाव हयथ' दिनैनि थान्दै मेलाव सावरायजागोन। दा आं आसा थिदों बे साननैनि मेहेरगोनां हाबाफारिया जाहाथे आफा बोराइ बाथौनि अननायाव मोजाङै मोजां आबुं जाफुंसार मोनो आं बेखौनो बिथांनि खाथियाव आर'ज गाबहरबाय। गासैनिसिमबो गिबि गिबियावनो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय। खुंगा 9थि 3 बोसोरारि गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जि सानैनि मेहेरगोनां हाबाफारि बे मेहेरगोनां हाबाफारिनि दिनै गिबि सान आरो बे गिबि सान हिसाबै जोंहा बाथौ धोरोमारि हिसाबै जोंहा गोथारि आरो देउरि देउसि बिथां आफामोना बिथांमोननि जि खान्थि दङ खान्थि बादि बिथांमोना फुंनि खामानिखौ मावलांबाय। जेरै थानसालि थारनाय बायदिसिना बेफोरखौ बिथांमोना मावलांबाय आरो बिनि उनाव जोंहा माखासे लेंहरजानाय आलासि दंमोन आरो बिथांमोननि हेफाजाबजोंनो जोङो माखासे दिनै जोंनि बे साननैनि हाबाफारिजों लोब्बा लानानै खुंनाय जिथु जोंनि दुलाराय बाथौ गौथुम गलाघाट जिल्लानि जिथु अधिबेसन बे अधिबेसननि जोंनि जि गाहाय दरखं बे गाहाय दरखंखौ जोंहा जोंनि सुरभुथार ओनसोलनिनो सासे जोबोद बयजोंबो मिथिजानाय समाज सिबियारि आरो फालांगियारि जिबन सुथिया बिथाङा बेखेवनानै होबाय। बिथाङा गाहाय दरखंखौ बेखेवनानै होनाय लोगो लोगोनो जोंहा आलासि जिरायसालि, थान्दै बादा आरो बेफोरबायदि जामुंसालि बेफोरखौ लानानै बिथांनि उनावनो जोंहा आलासि बिथांमोनखौ जेरैबायदि हांख्रायनाय लाबोदों बिथांमोना बेफोरबायदि बेखेवनानै होबाय आरो जोबथायाव जोंहा बर' कछारी गावहायुं खुंथायनि जोंनिनो गलाघाट जिल्लानिनो सासे दानि
डेपुटि CEM रमिय' पि नार्जारि बिथांनि जिथु रांबावजा बे रांबावजा 10 लाख बे 10 लाख रांजों दिनै जोंनि नामबर बियाब बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय बिथाङा रांबावजा जोंनो होदों। बेखौबो बिथाङा मोजाङै मोजां गासै रायजो राजानि हेफाजाबजों अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होबाय। आरो दा बेफोरबायदि हाबाफोरा जोबलांनायनि उनाव जोंहा माखासे लाइमोननि आरो जोंहा बारग' जायफोरनिखि आफादगिरि जालांबाय नेहाथारि जालांबाय एबा बाथौनि जानानै जायफोरानोखि मावनानै दिनै बारग' हिसाबै थांनानै दङ बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि बेफोरखौ आरो लोगोसेनो जोंनि जिथु बे अधिबेसन साननैनि हाबाफारि जों लोब्बा लाखिनानै जोङो गांनै बिजाब जों सेबखांनानै रायजो राजानि आखायाव गथायनो थाखाय बेखौबो जोङो थांखि लादोंमोन। बे हिसाबैनो जोंनि सुबनिर आरो खुगा लाइसि सानजानि जेवारि आरो सिजौ सान्थौ होननानै बिजाब बे गांनै बिजाबखौ दिनै जोङो मानगोनां उरियाम घाट देहा फाहामसालिनि मानाव गेदेर डाक्टर जनसन बसुमतारी बिथांनि आखाइजों बेखेवहोबाय। आरो लोगोसेनो जोङो आगुनि दुलाराय जोंनि बर' साहित्य सभानि सासे बारग' गाहाय नेहाथारि हरेस्वर नार्जारि बिथांनि आखाइजोंनो जोङो बेखेवहोबाय। आरो थिग बे हिसाबैनो दासिम जोंहा मोजाङै मोजांनो दिनै गिबि सान हिसाबै प्रग्रामा मोजाङै मोजां सोलिलांबाय दङ। आरो बेवहाय गोबां बाथौ सिबियारिफोरा नुजाथिफैदों आरो बिनि थाखाय गोजोनदों। आरो माखासे जोंहा हाबाफारिबो दंबावो। गाबोन जोंहा गेवलां मेल जागोन। गेवलां मेलाव आरो जोंहा लेंहरजानाय गाहाय आलासि दंखायो मिनेस्वर बसुमतारी बिथां बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि चिफ CM बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसे माखासे बिदिनो मानगोनां आलासि बाथौ गौथुमनि मिरुनि बिबानगिरि बिथांमोना नुजाथिफैनानै दंखायो। थिग बेबादिनो आरो जोंहा मोनानाय लोगो लोगो 7टा बाजिनाय लोगो लोगो मोनानि जिथु जोंहा हाबाफारि मोसानाय एबा मेथाइ खननाय बे हाबाफारिया सोलिगोन। आरो बे हाबाफारिनि थाखायबो जोङो जोंनिनो बर' माहारिनो सासे नेसनेल इन्टारनेसनेल देंखोगिरि एबा सेलिब्रिटि आनाया ब्रह्म बिथांखौ जों हांख्रायखाना लाबोदों मेथाइ खनगिरि हिसाबै। आरो फारसेथिंजा जोंहा मोसागिरि हिसाबै जोंनिनो बर' हारिनो सासे मोसागिरि एबा फावथिनागिरि गेमस्रि दैमारि बिथांखौबो जों हांख्रायखानानै लाबोदों। ओंखायनो सानदों जेरै गिबि सानाव गलाघाट जिल्लानि जि गागि आफाद दिनै थान्दै मेल दङ। मा हाबाफारि लानानै थान्दै मेला जागोन दिनै थान्दै मेला जोंहा बावैसो उनावनो जागोन। बे थान्दै मेलाव जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आगुनि जि कमिटि दङ बे कमिटिखौ जोङो सिफायनानै गोदानै जोङो गलाघाट जिल्ला हिसाबै आरो गोदान कमिटि दाफुंनाय जागोन। आरो बेखौ मोनानि 7 रिंगा जानाय लोगो लोगो जों आराम्भ खालामगोन। आरो बेवहायनो दिनैनि हाबाफारिया जोबगोन। आरो थेवबो जोंनि गेजेराव माखासे दामनाय देनाय एबा मेथाइ खननाय मोसानाय बायदिसिना बादायलायनाया सोलिबाय थागोन। थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु
खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।